हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि गोदान भिडिअ गासिखौबो बरायहरबाय दिनैहाय जोंहा हस्टेलनिफ्राय मोसाहैनो नागिरदों नै बे गासिबो बिनानावफोर गोजा आंनि आंनो देरसिन आंनो बिब' हस्टेलनिफ्राय मोसाहैनो नागिरदों जोंहा गासिबो बिनानाव गोजा जोङो मोसाहैनो नागिरदों बागुरुम्बा ओमफ्राय जोङो माहाय मोसाहैगोन नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबाय थाबानो नुसिगोन आरो जोंनि मोसानायखौबो नायदो नोंथांमोनहा माबायदि जायो ओमफ्राय जोंखौहाय लांफैगोन नालाय बेखायनो जोङो देलायखानानै नेगासिनो दङमोन आरो ओमफ्राय दसे प्रेक्टिस खालामबाय ओमफ्राय दा नेगासिनो दङ आंथ' मोसाफेराखै बागुरुम्बाखौहाय दिनैसो फार्स्ट टाइम माबायदि जागोनथाय मोसानायनो लुबैथारबाय बिरादनो माबायदि जागोन बे मिथिला आंथ' मोसाफेराखै दायो जोङो थांनो नागिरबाय लांफैनो फैबाय जोंखौहाय टाइमा बेलासिनि 5:30 जाबाय प्रग्रामा मोनायावसो नालाय थांनोसै जोंहा ओरै फैदो हनै गेलथायनांगोन ना गारिया लांफैबाय नै जोंना जोङो दा सफैबाय प्रग्राम जानाय जायगायावहाय नोंथांमोनहाबो नायलांदो जोंनि मोसानायखौहाय गुसुथारबाय Hello, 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 hello. Guest of honor, DIGP Sir Vidyut Chen Gupta, respected DC of Kokrajhar Mr. Bhaskar Phukon, respected SP of Kokrajhar Mr. Rakesh Roshan, respected Commandant Officer Mr. Gulab Singh, 129 battalions of CRPF team and all other dignitaries present over here. हमें आज केंद्रीय रिजर्व पुलिस बल सीआरपीएफ के 82 स्थापना दिवस पर जवानों और उनके परिवार को बधाई और शुभकामनाएं देने का अवसर प्राप्त हुआ। सीआरपीएफ हमारे राष्ट्र की सुरक्षा रखने में सबसे आगे है। सीआरपीएफ विराट साहस और बलिदान का पाल्य है। Now, Commandant Sir will facilitate Miss DC of Kokrajhar. So I would like to call up Namrata Boros group on the stage to please us with their traditional Boro dance.
much for the splendid performance. मोसाखांबाय मेंग्लिजोब्बाय नालाय मेंग्लिजोब्बाय Ananya Jha, please come up on the stage. नहीं वेज नॉन वेज दोनों है फैजोब्बायना थांनोसै जोङो दा मोसाखांनोसै আমি হ্যাঁ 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 আমি সব দিয়ে দেবো खोमसि नुबाय हाय खोमसि नुबायना गोथाव थांखायाखैबाबो गोथाव गोथाव मोनजाबाय गोथाव गोथाव जानो फैखादों आंथ' प्राइज मोनबाय मोसानायनि केमेरायाव माबा नांबाय दा आंना फुरला फैबाय दासो टाइमाबो 9:41 जाबाय बिदिब्ला आं दिनैनि भिडिअखौ बाहायनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला अननानै लाइक खालामदो साबस्क्राइब खालामदो लोगोसे शेयार खालामनानै होदो बाय बाय